खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 जानुवारि 2022 रबिबार खालि सानसेनि बुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन गोजोन आरो गाहाम थासारि फैगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन जेरावबो देरहासार जानो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि बोर मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननानै दिनै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोआबो दिनै रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खरावबो अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन समाजाव मान बांगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो आरजिनोबो हागोन खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननाया देबारनांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिना बेरामजों खस्थ' मोननांनो हागौ रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन जेबो गोदान खामानियाव आखाइ होजेनाबा गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो ल स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो गोबां मान मोननो हागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो बांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा नखराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन गोसोआ दिनै नेगेटिभ साननाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों
बाबेनलांगोन। गोसोआव जिंगा फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसाव-बादाव आरो उसुखुथु मोनगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन। नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। नाथाय अब्लाबो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।